हेलो गुड मर्निं गिबियावनो फिन खनसे आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। दिनै जोङो बेरायनो ओंखारदोङो जोङो थांसिगोन आरोना बेरायनो दिनै। ओमफ्राय ओंखारबाय नै बेग लानानै बेयाव दोनैसै आरो मादैमोनाबो ओंखारबाय थांनो थाखाय गारि गोदानजों थांसै जोंहा बेरायनो दे नोंसा थाबाय था। बजाया जाबायानो नै जोंना गारियावनो एकदम गारि गोदानजों दिनैसो फार्स्ट बेरायनो थांनोसै आरोना। आरो बेखौ हमथ'लाय जोङो नै माबा थांनो ओंखारबाय दे दिनदो दे जों थांनो ओंखारबाय माबार फै मारिनोसै आरो एबार गारि गोदानजों फार्स्ट बेरायनो थांसै लोगोफोरनि। गारि नाम्बाराबो जाबायानो फार्स्ट सार्भिसिं जाबाय जानानै ओमफ्राय गारि नाम्बार फैबाय नै गारि नाम्बारा लाकि नाम्बार ना बिराद मोजां नाम्बारखौ मोजां गैया लाकि नाम्बार AA09J553 सिम्पोल बिराद मोजांखा नाम्बारा रेडि थांनो थाखाय। माहाय थांगोन लोगोफोर नोंथांमोननो लामायाव खिन्थालांगोन आङो। आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबाय नायलांबाय था जोबजासिम लामायाव खिन्थागोन मायाव थांनाय जायो। गारियानो रेडि थांनो थाखाय जोङो गारियाव गाखोबाय दा स्टार्ट खालामनोसै थांनाय। दिनै फार्स्ट गाखोनानै गारि सालायनानै थांसिगोन आरोना लोगोफोर। आलासि जानो थांसिगोन अबाव थांगोन नोंथांमोनहा नुबाय थागोन आंनि ब्लगाव नायबाय थादो आरो जोबजासिम स्किप खालामा गारा। दा लामायाव खिन्थागोन आं मायाव थांनाय जायो। थांग्राफोरा दावराव मानो थोन जानो जायगायानो थोन जागोन होननानै बुंगासिनो दं मादैमोना। थांनोसै जै आफा बोराइ बाथौ स्टार्ट खालामनो थांसै आरो फैयाखैहाय स्टार्ट खालामबाय लोगोफोर एबार थांसै जोङो। खरसे मोनगोन नंगौ बारबाय सोरनाव गारि सालायगासिनो दं। इखौबो लाबोफादों एसे सानो ओमफ्राय जों साथाम माबा आखि ओमफ्राय जोंहा लोगोफोर दायो जोङो थांगासिनो दं फैयै नगाव बारबाय आरोना। ओमफ्राय दायो जों गारि सालायगासिनो दं बरिया दिनैसो फार्स्ट आलासि जानो हांसो मासे दाउला मासे लाबोबाय ओमफ्राय खुमब्रा थांगासिनो दं लोगोफोर थांगासिनो दं नगाव बारबाय बियार गोजाखौ लोङो जालुकबारि मोनफैबाय लोगोफोरनो फैयैनो बिराद गारिखौ ट्राफिक जाम जालुकबारि गारि गाखै लोल्ला जाजोब्बाय मानसिफोरा सोरबा न' खारबाय सोरबा गोबां न' खारदों मादैया सिन्था जाबाय गोबां न' खारनानै सालायबाय सालाया सरायघाट
दालां मोनफैबाय नै जोङो दा सराइघाट दालां दैया फारसेथिंसो नुगौमोन इ साइडआव सराइघाट दालां इलाय सराइघाट दालां मोनबाय आई बोले नो हाँ ফিল্ড তো পাইছে ন স্কুল যে আছে ফিল্ড হ্যাঁ আমি কোনটো মদিনালৈ সোণাৰীজান দাঁড়ি নাকি ट्रेन लामाया बे साइडआव दं আচ্ছা আচ্ছা এখানে মন্দির আছে না দলং আছে सराइघाट दालां এই দোকান গৈ পালে ফোন মাৰিব হা गोदान गारि नै बियो गोदान गारि नाम्बार जायाखै नाम्बार गैया स्कॉर्पियो ना भी स्कॉर्पियो बिराद गोलाव हेलो मोजां दिब्रा इलाय जोंनि सालबारि मोननानै हरदोंमोन आं फैदो नोङो बैलाय बाइक लाना फैलाय बेयाव बै लामायाव दैखरनि खाथियाव दैया ini balap गाइस जोङो ओंखाम जानो हाबबाय दाबायाव नै ब्रह्मपुत्र रेस्टुरेन्टआव हाबदो आरो अर्डार खालामबाय नै ओंखाम फैबाय दालि फैबाय ओमफ्राय नै सालागा ओमफ्राय आसार ओमफ्राय बियो दाउ बेदर आरो चिकेन जा रानसिगोन रानदो दे जानोसै ओंखाम खुरबाय सिगाङाव बानायलायदोंब्रा सिगां जानोसै हाबफैबाय ओंखायनो रेस्टुरेन्ट जिरायना दं आरो सफैबाय ओंखामा ना जावसाबा बिराद सफैबाय देखो ग्राहक तुम दाउ बेदरा दासो फैदोंमोन धालाय मिक्स जायो मिक्स दङ माबा बेदरा नै बिसो बेदरा बेदरा बोला बेसे बाजिया बियो बेदर बादि दिदो आरो ना गाइस मिस्टेक जाबाय दहाय खिन्थिनाया जिसा बायब्रा जाला बायदि रानदो गोरिबा ख्रां थांगोनलै दे ओंखामा गावबागाव मोनसे मोनसे प्लेट फैबाय मोनसे जाबायानो ना आदै जादो दे होदो जादो मादैयाबो जाबाय नै साबा बोरै जानो टेस्ट माबा लाबाय दिनै baru ini oh asal gusuk apa gebab gebab mak dia kan bisa naik saya nggak usah你去上个屋子，那人看着他回不回？我听着了，听着了。 Indonesia ओंखामखौ खुरैसे बेयाव न'खर नामा iya होरा भातखौ एकला दानि बाको हा kalau एकसा तो नहीं दे लगरे एकला दानि बाको ini lagi हां dari siapa belum bisa Lihat dong, dah biar susah terus in susah sana bro jangan itu orang orang basi udah ada orang pada kok musuh sampai jauh mau jual juga ya
सब बर'नि ओंख्रि अनला नारजि सबाय 이렇게 하는 거. 엄마 배도증 다시 गाबोन दखानाव थांबा जाहो लोंहो दायो जों ओंखाम जाखांनानै जों थांसै आरो दा बेयाव जोंना गारियाबो दं थांसै अखानोसैबा गाखोनोसै मानो साफायना हरखो मानो साफायना सोनो थांसै एबा एसे प्रब्लेम जादों लोगोफोर ओमफ्राय दा न'आव सहैबाथाय खिन्थानोसै नोंसोरखौ मा जादों लामायाव ना लोगोफोर एसे प्रब्लेम जादों माने दहाय बियो बिदि नंखामोन हाबसोसिनबाय दा जों थांसै गवाखै लोगोफोर गराय गारि जाय नुवाखै नै गराय गारि टाङा गारि होनो हिन्दीनि टाङा गारि लोगोफोर दायो जों मोनफैबाय न'आव दायो अखा फैबाय आरो जों न'आव जोंना बिनानावा नै जा दं आलासि जानो फैदों बिनानाव नै बोरै जादों गुदि सफैबाय दायो मेथाइ लाबोदो आरो बिनानावनो एसे ओमफ्राय आथिं आखाइ सुनानै लागोनसै लोगोफोर दा लोगो मोनलायसिगोन